गोदो माबा मा होनो उदैयाव गाखोनो मोनैनि दासो खर' गिदिं खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरावबाय सबाय मानसि फबारनाय महर लानो सोनाफोर दामुगाय एमफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबोद जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय आंहा माने स्कुटिबाबो सब्थि गोजौआव जिरायनो मोनो नालाय मिनिनोसो ओंखारबाय आं बै खिबु गोजौ बायगा बेयाव जिरायनाय बायदि मोनलायो आरो ओमफ्राय बिराद सास्ति मोनो बेयाव जिरायनाय माने साजोबो अब्लाबो उफाय गैया आं सिगाङावबो बुंखाबाय सोनाफोर मजाबो मोनो थोन थोन साजाबो मोनो आरोना नै साब्रैजों ओरैबायदि जाब्रा डेन्स थांगासिनो सोनाफोर बेलासिनि समाय आरोना बिराद मोजां ओमफ्राय साना टुपुपु एसे दङमोन सान हाबाखैमोन बांद्राय गरम नङा बांद्राय थान्दा नङा थांगासिनो जोमैबो दख्लाबसे दंमोन आरोना सानाबो प्लानिंआ आलदामोन सोनाफोर खिन्थु सिदास्ति जों सौफैबाय चन्द्रपारा बाजाराव आरोना क'क्राझार चन्द्रपारा बाजारावहाय बे फैबाथाय बेयाव खनसे बा खननै फैनाय जायो लकेल मैगं होनना बुंबाय थायो फैस्लाबनो मोनि नै मानि खाथियाव थाफैखो बिमा बुरैसो दां ओमफ्राय नै बाजारा बिदिनो बर'फोर हारसाफोरबो फानो ओमफ्राय बै दखरसे नानि मोना आंखौ माबा माबि बुंनाय बायदि मोनदोंमोन आङो मिनिहरहां जादोंमोन ओमफ्राय उन्दैफ्रा रायज्लायासै खिजानि सासेसो आंनि भिडिअस नायबाय बायो नामाथाय मिथिला आरो रायज्लायफैयाखिसै गावसोरबो आंबो खाथियाव थांदेरासै बेनिफ्राय नै सेरावनो फिल्ड दङ मालाय जाय प्रेक्टिस खालामनांगौ खालामगासिनो दङ सोरबा खारगासिनो सोरबा बल गेलेगासिनो बिदि नुबाथाय बिराद मोजां मोनो आरोना गामियारि मोजां मजबुत मोनो आरो सरबनि सेरावनोखा बे बाजार जाग्रायाबो ओमफ्राय फिसाजानो जायगायावनो थालिर 20 थाखानि लाबायबो ओमफ्राय जाबायबो आरोना आंजों रायलायनो टाइम गैलिया बिदि फिसा गोदै थालिरखौ बिराद मोजां मोनो बियो गिबायसो आङो फिलौ जाजानो आरोना नायलाय जागासिनो दङ ओमफ्राय बैथिंजाय नै गेलामाल आरोना बिनि साखाथियावनो ओमफ्राय आङो सिङाव हाबफेराखै आरो गस्ला दखान दं नामाथाय देरसनसो बिबाव नागिरदोंमोन आं फैजेननायनिफ्रायनो दाउ रोसि मोनजायाखै थांलाय मा दाउखौ लालाय आरामथार गुफुरनो फिसिनो आरामथार बेहा जाबाय आरो जेबो लायासै लेबु लाबाय एसे गय लाबाय सोमनाय एसे ओमफ्राय दाउ मासे लाबाय आरोना जोसा बहलसो लांनो होननानै फैदों नुवासैना जोसा बहल बेसा दाख्लैनिफ्रायनो जोसा बहल रायखांगासिनो दङ ओमफ्राय मा होनो दाख्लै थगायहरजाबाय नामा नों जोसा बहल होननानै बे लामा सेर फानग्राफोरजों थगायहरजादों सानथाम ओंखाम संग्रायानो मोदोमगोन होननानै थगायहरबायब्रा गोदाव सोराव मारै दंलाय ओंखाम संग्रायानो सानथाम मोदोमबाय थागोनलायनो एकदम ओरैबादि जोसा जाहैदों दोन आयै थालिर गावसो लागोन ओमफ्राय बामजागोन ना थालिर लागोन ना मागोन बेलाय दोनसैनो बाबाया लानोसै न'आव जानोसै थाइनै जाबायबो दे बियो थालिरखौ माथो मोजां मोनो दे जामसैलाय जोंहा आरो माथो सिन्थाबाव साथार लांनो स्कुटि लामा थालिर फिसाजोनि आखल बिफां लाइफां सारि नै बेरायथाव जायगा आरो बे जाहैबाय जोंनि सेकेन्ड टार्गेट सनाफोर बेनिफ्राय मा होनो दहायनो जोंखौ बेयाव गालांखानानै गोबाव गेलेथों होननानै गावहा ओमफ्राय बाजाराव थांनो लागामोन ओमफ्राय गावनो मा गोसो जागोन लानानै थांफाबाय आरो जोंखौसो जाल्दाव गारलांबावसिगोन आरोना इयो गय लानानै फैबा आंबो गौरां दैसानि दाउखि पार्क आरोखि बेखौथ' बहुत भिडिअ'आव मानसिफ्रा हगारखाबायानो ओमफ्राय जों जास्ट दसे समल' थागोन सोनाफोर बेयाव बारा गोबाव थाया नैबे सानै सुबुंखौ दाख्लैनिफ्रायनो सोरनिबा भिडिअ नुनानै हैया होनगासिनो आरो फिसाजोआबो ना थ' बिसोर सानै सुबुङा एसे गेलेथों होननानै बिफायाथ' फिसा खामानि दं नालाय एक्सट्रा जोंखौ जाल्दाब गारनानै थांबाय बिफा गैजायै बादि गारनानै थांबाय आरो जोंखौ ना बाबा रबिबारावसो बिराद मानसि जायो दिनै रबिबारबो नङा जाहैबाय ओमफ्राय नैबेहाथ'
हरना हर बाबा दहाय फुंसे लोमजानाय बेहा मोदोम गुदुं जानाय ओंखायनो सानसे न'आव हाबनानै थासोमबाय ओंखायनो बेलासियाव एसे फ्रेस जाथों होननानै ओंखारबाय आरोना लानानै फैबाय फुरा खालि आरोना दिनै गथ'फोरनि दिन नङा दालाय बहा गथ'फोरनि दिन थानो दाथ' स्कुल बन्द'बो नङा टिउसन स्कुल बयनिबो ओमफ्राय गेदेर गेदेर नानिमोननिसो आरोना दिनै ओइथिंबो दङ खिन्थु गथ'फोरा एकदम सासेबो गैया सिरि बिन्दास गेलेथोंसै आं फिसाफ्रा बिराद गोबाव जाबाय आं फैया इमान मोजां जानानै दङ एकदम हाग्रा थाजिम जानानै दं बाबा बे गोजौआव हानाय नङा आगैया मा बैयाव थां गाहायाव थां ओइयाव थां मा गाखोनो दे गाखो दे गाखो नै जाथ्राया बारा थिग नङा आंना मालाय सानै स्रयखौसो नुलायबाय आरोना आङो फिसाजोखौ भिडिअ खालामनाया गाखो मा गाखो आजादि 20 थाखानि गाखोफैदों गाखो आरो सिनायानो थाइथाम थाइब्रै जानानै ओमफ्राय आं हाग्राखौ बिराद फसायनानै सेन्देल खुगुलायबाय आरोना नै एसे फ्रेस हाग्रा गानोसै आंबो सानसे मानि न'आव हाबसोनानै थानाय दिनै फिसाला लोमजानाय जों टेनसन मोदोमा दासो सुग्लायनानै मोजां जादों आरोना मानसिया ओंखायनो खारबोथारबाय जोङो हाब्रु राननाय हाब्रुबो गैया गरमबो गैया सान्दुंबो गैया इमान सुन्दर जानानै दङ बिराद गोबावजों दिनैसो आरोखि ओइ मालाबा खनसे भिडिअ होनाया बेनिफ्रायनो गैया गाखोथार गाखो हाथारदों दे हाथारो देना हाखायो दे गाखोदो बे फिसाखासो आरोना उन्दैफोरनि थाखाय बाखिया गिदिरखा थानो आंबो एसे खिथु बहायबाय आरोना सनाफोर गोदो उन्दैयावथ' जों बिदि गाखोनो मोनाखैयानोसै जोंना मामोन दुरुं खानाय मोसौ दुरुं आग्लायनायाव खानानै खामफ्लाय होनानैसो आरोना नैबेनि जायगायाव जोंना खामफ्लायसोमोन आरोखि आइ खावलाय गैयानो खावलाय थोलो थोबो मलायथारबाय आं फिसाया खारबाय बायनानै गाखोदो मा गाखोदो दे एसे गाखोलांथारथोंसै एबारना बेहाय जालायबाय दे गाखो दे एकदम सान्देबाथाय होंगो दोंगो जायगायानो मोनलायलाया जायो खारदों दे बाबा जेबो नङा नायसाय बे फिसायाव बोरै गाखोनो सिबाय बिनानावनो था गाखोनांबाय कुरबान ना मा बाबा हो दे गुंगुली की काटी हाथी का कोरा में पुंपी दे ब्रा आगैखौ हेल्प खालाम बेहा लोगो गैयाना बेनि थाखायसो बे एकदम पारफेक्ट जानानै दङ ओमफ्राय बिदि आथिङा बिदि होलां थालायलां ना बेयाव थिखां हाया जाम्बा थाम्बा गाखोयो फिसालायाबो आंनि फिसाराबो कमेडि गैयासो आं हाथारलाहाय बेनो लोगो नांगौ सिबाय दुदु ओइ नोंसोर फैगौ ओइ दल'दोन मा खालामनो नायनां मानसिखौ ओइयाय नुवाखै बाबाखौ नुवाखै ओइयाय नोंबो बारा कमेडि जानानै फैनाङा गावखौ भिडिअ लानायनि लेंग्रासो थाबायनोसैनो थैनोसै आं खरदो लेंग्रा मबा हागोन बिसोराव गाखोन थिबायनो बिफाखौ हरै दाउआ गाखोन मालाय स्र' बेरायनायखौनो हामनानै नायनांगौ बेबायदि আমার दिन इटा जोंना दिनफ्रा बिसार मालायखौ बिदि मेगन जिलायना हरनाङा नोङो नुफेरा नालाय जोङो जाम्बा जाम्थि नालाय ओंखायनो जोंहा मिन्थिया दासो टाउनाव थानानै टाउननि हालोदफोरखौ नुफेरदों नालाय ओंखायनो होनदों जोङो गोदो टाउनाव थाबा मालाय बेरायनाय जागौ ना मागौमोन माथो मिन्थिनो बेफोर अयथासार बाहाय गथ'फ्राबो लाजिथाराबो नै फिसाफ्रा गेलेग्रा बिमाफ्रा भिडिअ खालामग्रा आरोना
खना खनायाव दङ बारा थांजाया फिसाफोरखौ लानानै आरोना एकदम उन्दै उन्दैसोहाय नै गैथारा माबा 13-14 बोसोरनि गथ'फोर खोमा जोंथ' बेफोरखौ नंगौबो आरो ने जों गामियाव देरनायखाय बेफोरखौ एकदम हजम जाथारा आरोना दाबो माने नुबा अखाजेर माने एकदम बोरैबासो मोनो आरोना जोङो गामियाव देरनाय नालाय जोंहा एकदम गामियाव स्र' देरनाय एकदम मावै दाङै नालाय ओंखायनो जों बेफोरखौ मिन्थिथारा ना मा होनो नोंथां हय होनदो हयाफोर लोगोफोर होनगोन दानो गोदो एफाबां बिदि पार्कबो गैखायामोन ना दासो इदि हो गोदो पार्क दंमोन आरो खिन्थु नोंसिना बेरायबा बेरायजायोमोन बिफा हाजो थिला थिलि दंमोन ओरैनो नङा गोसथोनायफोर दंबा गोदो बेरायजागौमोन आरो नोंसोरो बिदिनो हाजो थिला थिलिफ्राव थांजागौमोन हनै मालाय इन्टारभिउ होनो हाकारजों खारबाय बायनानै दिनसोमोन जाहैदों गावस्रा बिदि समायानो गैयामोन जाहैदों बेलासि फुं बबाव लाइन मारिनो बबे हाग्रा खनायाव हाबसोहैनो टाइमानो गैयामोननो मालाय हनै नायसाय जोंना गेलेगोन दाउ बेहाबो एसे आराम लाथोंसै ना रावबो गैया दिनै भिडिअ खालामनो बिराद मोजां ओंखायनो स्रां भिडिअ लाथारबाय आङो बिराद खम आरोना ओमफ्राय रबिबाराव खिन्थु फैजाया दे बिराद भिर जानो नागिरो दे गिदिंहो दे गोदो ओरै गथ' गाखोनोसै र' गोदो माबा मा होनो उन्दैयाव गाखोनो मोनैनि दासो खर' गिदिं गोदो उन्दैयाव गाखोनो मोनैनि दासो बिमा बिफा जाबाबो बिदिनो गथ'नि समायखौ मोनफिननाय बायदि जायो आरोना दानि उफाय गैया बिफाखौसो नारना होबाय हुरमुरनो आरो बिफाखौसो गाखोनो लोगो लायो मा होनना बुंबावनो उफाय गैया बाबाबो गला आरोना आंना एसे खोमसि मोनासि जानायखाय केमेरायाबो मुसुगुर मोननै मोनथाम नुसिगोन आलेबेला बायदि मुसुगुरखौ आंना दामबारानि केमेराया एले नै बिफाखौ मायदि गाखोनो लेंगासिनो दं जेबो उफाय गैया आरोना नांला मावसना नांला बे थांनो गोसो जाखानाय नंला अयथासार नायलाय हो हनै मालाय बिमा फिसा बिस्राबो रिल्स बानायगासिनो दङ फिसालाया माबा केमेरा हमग्रा ओमफ्राय बिमाया रिल्स बानायग्रा आं खिन्थु पाब्लिक प्लेसाव मालाबाबो रिल्स बानायफेराखै दे आंना जाखिनि बानायो न' खना माबा माबि एकदम खामसालि खनाफ्रावसो आरोना पाब्लिक जायगायाव आं एसे रिल्स बानायनो एसे बोरैबा दिगदार मोनो दासिमबो साहस जायाखै आरोना देनां गिदिर इउटुबार जाबा आंबो पाब्लिक प्लेसाव लागावगोन माबाया बिथाङा ओमफ्राय केमेरा हमग्रा जाबानो जाबाय आरोना हमथारनाय नङाहाय बियो आंबो हानाय नङादां लोगो गैयैनो एकदम दाउखौनो लाफागासिनो दङ नै दाउआव गाखो होननानै मिनिनानै थैसै गैलाहाय सिबाय खनब्रै खनबासो जालायबाय आरोना उफाय गैया फिसालाया खेबना होबाय थानांबाय एसे लाहरनां दाउआ गोमागोन आरो ओमफ्राय दाउखौबो लाबाय थायो बाबायसोलै आं फानबायसो साधारन अजन नामा आंनासै जिरायनानै दं ओमफ्राय आंखौ बोख्लायनो हाला बोख्लायबाव गावासो बाल्थिं गायबायबा नांला गसंनानै माबोरै सिदा होनो नागिरदों आंखौलाय बिदि फिसाजोसो न' सिङाव फिसाजो दङ नै आंहासो बिदि गसंबासो हायो आरो आंखौ ओमफ्राय आं दं सिङाव बिफा बिफा गारलाबनो आंहा खिन्थु उदै साजोब्बाय आं बिसोरखौ हाला आं सयथिबो दै आं जिरायनायखौ आंखौ बोख्लायनो हाया बिसोरो हाला आङो दाउखौबो माबा खारदार
गिया जाबाय लांबाय थायो दोनथ'बाय जायो बायनानै लाबोनायनि खोथा बालबायदि थैनोसै मिननानै ओइ दै थांनोनो गोसो गैलाब्रा आंनि फिसाजोआ ओरैबादि बिदाया आइस्रिमनानै बिदाया थगायानोसो नालाय खारदेरायथारबाय मा जागोन पाप गांगुरनो 7:30 जागुलायबाय आरोना थ' पार्कनिफ्राय ओंखारनानै ओमफ्राय सिदा नै पक'रासो एकदम बहाय फैबाय आरोना आङो न'आवबो गाइखेर गैखाया नालाय आरामसे साहा लोंसै होननानै पक'राजोंहाय नेपालि आन्टिनाव बेनिफ्राय मा होनो सोरबा आलदासो जाग्राफ्रा जोंना बिफाजों आंजों साहा पक'रा फिसालाया माबा फुसका फिसाजों माबा आइसक्रिम ओरैबादि जारला आरोना ओमफ्राय नै मोनबायानो फिसाया फैबाय नालाय आरो न' टेनसन फैस्लाबनो मोनो मा दसे एकदम फोदा थानो मोनलायलायो बेहा ओमफ्राय नैबे रायजोफ्रा जानायाव बेस्थ' बिमायाथ' बिदि फोदा दुरखिबाद काम दाउसा मासे लाबनायनि थाखाय दै फुदुंसै स्पिडआव ओमफ्राय सनाफोर मा लाखिदों आरोबाव लामायाव मोननानै आरोना फिसालाया गगा मोननाय मानोना दहाय फुंनिफ्रायनो जुलाइ फिसानो होनलाबाय थादोंमोन थांथोंनो रिक्सायाव फानफैनाय फिलफिलियावहाय बयबो लाखिसावबाय गेट मोननायजों बेखौ नुनायजों लाखिबाय जोंहाबो एसे जागासिनो दङ बेफोरखौनो आरोना ओमफ्राय बेनिफ्राय पार्कआव एसे इन्जय खालामनानै फैबाय दा खामानि हमफिनसैलाय फिसालाखौ बहायनानै ओंखाम ओंख्रि लाहार फाहार दाउनि दै फुदुंनाय मा फुदुंनाय बेनिफ्राय ओमफ्राय बिदि जालु जाला ओंखारला जोंनाथ' आरो बिथाङा थांबानो सेसखासै गावबो बुंबाय आं थानायावल'सो नोंसोरो आरो बहाथो ओंखारनो रोंनो बेबायदिनो ओंखारनायाथ' ओंखारथारिबो नङा आंबो बिदि खफा हाबनानै थाजोबनो हाया अब्लाबो बिथां फैबा एसे फ्रिसिन जायो आरोना टेनसन फ्रि जानानै ओंखारनाय जायो ओमफ्राय बिराद लेथेर फेथेर नै फैस्लाबनानै फिसाफ्रा आंना बबाव प्लास्टिक मेथाइ बबाव बथल बबाव मा लेथेर फेथेर खालामजोब्बाय उफाय गैया बिमा बुरियावहाय फैस्लाबनानै दुमफ्ला दा फिसाजो गाबबासो खेबफानानै होनांसिगोन गाबथोंसै लावनो मोननायनि आरोना फिसाजो गाबबाथाय दालाय होना होनबा थांदो आं खालामसै होनना खिथु खेबफानानैसै आं फिसाजोखौ नङा सोरनाफोर थाब खानहरनानै लागोनसै दाउ देसिया ओमफ्राय बिराद गोबाव जाबाय आरोना बै फैजेननाय समावहाय बिजिनिफ्राय आइयाहाय गावसोर गोदानानै खावसे लाखिनाय खावसे हरनाय थास' बारजों संनाया आं ब्लग्स बानायखादोंमोन ना बेल' आरोना गाव फैजेननाय दिनखालि बेनिफ्रायनो गैया ओमफ्राय दाख्लै न'आव लालेफोराव थांदोंबाबो दाउ देसियानो जोंना उरां फारांसो नालाय नेवलायलांहां माबा लांहां खनसेबो मोनजायाखै बायनायबो जानाय जायाखै ओमफ्राय दिनैसो आरोना ओमफ्राय बेखौनो दाख्लैनिफ्रायनो होनफ्लागासिनो दं आङो दाउ देसि जानांगौमोन होननानै आरोना देहायाव नांगोन ना एसे ओमफ्राय खिन्थु आंनि थाखाय नङा आं गावखौसो जाहोनो लुबैनानै होबाय थादों आरो मानो होनबा जोंहा अमायानो जाबाय थाखायो गेजेर गाव जायाबाबो लाबोना फैखायो आरो गाव ना लाबबाबो आरो नाबो जोंहा जाफाबावो खम जारला जोंजोंबो सोर गावहा अमा जाया दाउ बयलार जाया बोरमा बेदर जाया नायानोसै आरो ओमफ्राय दाउ देसि नाखौ जाबाय थानायानो जायो खिन्थु दाउ देसि जानाय जायाना ओमफ्राय आं जाहोनो लुबैनानै जाथों साननानै लाहोबाय आरो ओमफ्राय लाबाय गावबो लकेल मोनो बेवहाय माबा 180 थाखानिल' आरो चन्द्रपारायावहाय दहाय लानानै फैनाया ब्लग्सखौ गोलाव खालामना सनाफोर मानो होनबा टाइमबो गैला संनाय खावनाय ओंख्रिखौ खिथाखाबाय दाउ ओंख्रि आलुजों जानोनो ग्रेभि जानो होनो नालाय ओरै संना होनोसै आङो जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो सोरबाफोर गोदान अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांबानो जाबाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय